नै जोंहा लोगो मोनदों नै बेसेबा गोबावनि उनाव बेसां 1.5 बोसोर 1.5 बोसोरไปมาไปइस इस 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 जि मोजां बार खोलो खोलो बारदों वाव so cool Wah, Mama, जानोसै पिज्जा जानोसै पिज्जा आयो नै जोंहा लोगो मोनदों नै बेसेबा गोबावनि उनाव बेसां 1.5 बोसोर 1.5 बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनदों नै फिसाजो आंना आइदै मा आयु बिमाखौ देलाय मांग्रि जादों बिमाया खुलि हाय से हाय लामायावनो उन्दुबाय ओइ मालाय दोरबिहा आगै मोनबाय ने मबाइलावसो नुबाय थायोमोन दिनै नुफिनबाय ने नै आयु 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 बेहाबो वाह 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 नै आबौ मोना आबौआ माहालाय आंगुर गोसोम जाहैथारदे आंगुर गोसोम हामबाय आरो आंगुर गोसोम आंगुर गोसोम बायदे नै नोंहा मामा गिफ्टआनो गिफ्ट ने दे ओइ सिदे जानना सिना आनि मोगथाव नुबाथ' आरो एखे दस्रागोन मादि नायदों न' मा it's dirty Bye bye, Trinh Thẳng tiếp vì đấy. Bye bye chứ. Bye bye everyone. Trinh thay vào vấn đề. Chứ. Đây. Nice đâu. Nơi. Ayo, nice đâu gì nàyเลย. Anh nào sẵn dạ. Mà bạn đi. Trinh Thẳng. Kumai birsen, oh nggak dada birsen itu kan Rene. Tiga kali baby boy Rene, punya bisa. Oh. Nơi malay, dukan kulina hazub bay lah yang lorau ha. Malu. Hello. Anje kan anje khơi lời, thôi đây đừng sợ. Mari siapa leh? Tambah mana? Apa yang benar balik kasut kita ni? Aku mau saya dengan bar kasang-kasang usah. Kelam bayi hat habai nasi.
खायनो सिगां बेरायनाय माथो हायनो रोङो जा खायनो थिनहरगासिनो ओमफ्राय आङो ग्लायबो गैयाबाबो गैया बिदिलाय हमथायालै रुम मोनफैबाय जोंहा बिमा फिसा बेरायहैनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरदो दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गासैखौबो भिडिअ लांबाय थासिगोन एबारनिफ्राय कन्टिनिउ एक्सुवेलि बहुत गोबाव जाबायमोन ना भिडिअ लाबोयो एबारसो लाबोगासिनो आरोना एबारनिफ्राय लाबोबाय थासिगोन ब्लग भिडिअ नुबाय थासिगोन नोंथांमोना आरो मोजां मोजां जायगाफोरखौबो नुनो हागौ जोङो सुटि समावहा बेरायहैगोन आरोना एबारनिफ्राय नुलांसिगोन आरो माखासे लोगोफोरखौबो नुसिगोन लोगो मोनफिनगासिनो दायो सिगांनिखौ आरोना गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो